बेनो जोबथा बिदाय इउपिपिएलआव आरो जिबनाव गैला। 4 नं जमदुवार बियाबाव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि खहा। नागारदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ। फार्स्ट समावहाय डाबल फि दादोंमोन। बे समनिफ्रायनो आं दंमोन माबा मोनसे फिथाइखौ मोनजागोन होननानै बुंदोंमोन आरो बिसोर खोथा होदोंमोन। नाथाय आंखौ दा नायसना। थारैनो 4 नं जमदुवार बियाबाव उइलियाम नार्जारिया बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि गसंब्ला इउपिपिएल दोलोआ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव फेजेननो हागोन ना? प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ सानफा एफा नागारदों। सरकार गैयि बिपिएफ दोलोआव हाबफैदों लोब लोब। उइलियाम नार्जारिखौ बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि फसंनानै देरहासार खालामनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय सानफा एफा बिपिएफ हान्जायाव लोब लोब आखाइ हमफैनायखौ नुनो मोनगासिनो। थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ गावनि मावथिफोरखौ नायसननो हायाखै नामा? थारैनो सोलायनायनि स्लगानजों फैनाय बिटिआर सरकारा रायजोनो रादाय होनायखौ लाखिनो हायाखै नामा? आं थांफिननो होननानै जइन जायाखै। मानो होनोबा आं जा मोनदांथिखौ मोननांगौ मोनखाबाय आरो आंनि गोसोआ बेबायदियाव गैला। बेनो जोबथा बिदाय इउपिपिएलआव आरो जिबनाव गैला। 4 नं जमदुवार ब्लक बहरपुर प्राइमारिनि सेंमारी गामियाव उइलियाम नार्जारिनि दैदेननायाव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनिफ्राय गासै सा 12 सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैयो। पुर्न मुसाहारि। नोंना दिनै बिपिएफआव जइन जाबाय। नों बबे दोलोनिमोन? आं इउपिपिएल दोलोनिमोन। इउपिपिएलआव मा पद मावोमोन? मा पदआव? आं बिदिनो मेम्बार पदआव दंमोन। आंनि दुखु मोननाया बेनो खार'ना जाहैबाय आंथ' इउपिपिएल दोलोआव अनेक दिननिफ्राय सेंग्रानिफ्रायमोन। गोबाव समनिफ्रायनो फार्स्ट समावहाय डाबल फि दादोंमोन। बे समनिफ्रायनो आं दंमोन। बे गसाइगाव राजेन मुसाहारिनि सेरावनो अफिसाव बेयावनो आं ओंखाम संदों। जारफोराव आङो गावनिनो खस्थ' भुगिनानै सोलिबोदों, संसार जाबोबाय। दे उनाव मोनगोन लासैबाबो माबा मोनसे फिथाइखौ मोनजागोन होननानै बुंदोंमोन आरो बिसोर खोथा होदोंमोन। नाथाय आंखौ दा नायसना। नुबाबो मोजां रिसपेक्ट होआ। अब्लालाय बोरैथो सोरथो मोजां मोनो? जुदि आं संनानै खावनानै जाहोबाय, जोथोनै लाबोबायमोन, बे फिसाखौ जुदि बोखांनानै एसेबो मैल'खौ दोनाबा आं बे पार्टियाव थानाय मा मुलाम्फा दं? जाहाथे आगोलावबो सरकार सालायखानाय बिसोरथ' दासो गोदान। दा आगोलनिया जाहाथे आंखौ दा आगोलनि फुराना जे सरकार सालायदोंमोन बिपिएफ दोलोआ, बिथांमोननि सालायनायखौ आं मोजां मोनदोंमोन। जार फलाव आङो जाय बिफाजों दंमोन बे बिफाया जे गावनि फिसाखौ निस्सय अनफिनगोन उनाव बिदि सानदोंमोन। नाथाय बे फिथाइया गैया इउपिपिएलनाव। बेखौ न'आथ' बे सेन्ट्रेलनिसो जाहैबाय। बेथ' बिटिसिनि नङा। बे जाहैबाय गोजौ लेभेलनिफ्राय फैखायो। बे मोनदांथिखौ मोनखायो बयहाबो। आंजों लोगोसे दं साबा आरो दंबावो फैगोन। नोंथांमोनखौ सोरबा बुरखायना लाबोदों ना नोंसोर गोसो जाना फैदों? जों गोसो जानानै फैदों। आं थांफिननो होननानै जइन जायाखै। मानो होनोबा आं जा मोनदांथिखौ मोननांगौ मोनखाबाय आरो आंनि गोसोआ बेबायदियाव गैला। बेनो जोबथा बिदाय इउपिपिएलआव आरो जिबनाव गैला।